उदालगुरि जिल्ला बर' आइजो अनसाय आफादा दिनै बिथांमोना आइजो अनसाय आफादनि जि 37थि जि फसंथान सान बेखौ डिमाकुसिनि नैबे माने हाथाइनि जि कमप्लेक्स बहाय फालिदों आरो बेयो जोबोद आं बुंगोन जोबोद मोजां जादों आरो जोबोद ओंथि गोनां जादों। बेवहाय जोंनि मेल बेखेवगिरि आब'कमलि बसुमतारी बिथाङाबो जोबोद मोजां बाथ्रा बुंदों। बेनि गाहाय आलासि बिभारानि नार्जारी बिथाङाबो जोबोद मोजां बाथ्रा बुंदों आरो बेवहाय जि गोनांथार बाथ्रा बेफोरनो सावरायजादों जे जों बयबो मिथिगौ जे मोनसे समाजाव जुदि आइजोआ जौगायाबा बे मोनसे हारि बा समाजा जौगानाया मालाबाबो जाया आरो जोंहा दिनै जोंनि हारिखौ फोसाबनांगौनि गोबां गोनांथि दङ। गोबां बिथिङाव निस्सय जोंनि आइजो आफाद बा आइजो बिथांमोना खामानिखौ मावगोन। दिनै जोंनि समाजखौ नायोबा जों नुनो जे जोंनि आइजोफ्रा हौवासाफोरनिफ्राय बांसिन जौगादों बेखौ जों नुनो मोनो आरो बेनि बिहोमाखौ जों होनांगोन आइजो आफादनो होनांगन आइजो अनसाय आफादनो जों बे क्रेडिटखौ होनांगोन। जों दिनै माने जौसिन फरायसालिनि जि बर' रावजों फरायनाय बे बिथिङाव बेसेबां आवगायदों बेखौ जोंनि रायजो राजा जोंनि आइ आफा बिथांमोना जोंनि फरायसा फरायसुलिफोरा एखेबारे गोसोआव जेबो सन्देह लानो नाङा जे जोङो 101 जौखोन्दो जों बे बिजाबखौ जुलाइनि गेजेरावनो होगोन। जोंहा दायो बे बिजाबखौ सेबखांनाय जाबाय थादों। जोंनि बिगियान आरो कमार्सआव बेयो जाथ'नाय नङा देग्लाय जोङो आर्ट्स खिनियाव बे जाग्रोगोन आरो बेनिखायनो आङो आरो बुंबावदों जे बे बेलायाव जोंनि फरायसाफोरनि बिमा बिफा जोंनि आइ आफा जोंनि गार्जेन बिथांमोना जोंखौ सन्देह खालामनो नाङा। बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादा बे बिथिङाव खामानि मावबाय थादों। बे 101% बेयो ग्यारेन्टेड। बेराफारसेथिं जों नुबाय जिहेतु बर' माने फोरोंगिरिनि जि आंखाल बेखौ दिनैसिम सुफुंनायखौ नुबाय सरकाराबो जेबो राहा बेनि फारियाव बर' थुनलाइ आफादजों जौगानाय माबायदि बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद बे बेलायाव जों खामानि मावबाय थादों। जोङो बिटिआर गभर्नमेन्टजों जों सावरायबाय थादों आरो आसाम सरकारजों जोङो सावरायबाय थादों आरो जों बेखौबो मिथिगौ जेब्लासिमनाखि बर' बिजोंनि फरायसालियाव गोबां फोरोंगिरि थिसना जोंनि फरायसालिफोरनि जेंनाया थाबाय थागोन आरो बेखायनो जोङो बे आयदायाव गुरुत्व होदों जे फोरोंगिरिखौ हानायमानि थाबै थिसननांगौ। जेराव फोरोंगिरि गैया बहाय थाबै फोरोंगिरि होनांगौ। जेराव सासे दङ सानै होनांगौ। जेराव फरायसा बुरजा बहाय गोबां फोरोंगिरि होनांगौ। अब्लासो जोङो बिजोंनि बेलायावबो जोङो क्वालिटि इडुकेसनखौ जों होनो हागोन बेखौ जों फोथायो। बांसिनै जे नुबाय गोदान डिलिमिटेसनखौ लानानै जिहेतु गोबां सोमावसारनाय जाबाय दा बे बेलायाव जों नुबाय जिहेतु आसाम सरकारा दाखालिबो केबिनेट मिटिंनि गेजेरजों जे उदालगुरिखौ जि माने 6 सिडुलनि सिङाव जि माने दाबि खालामनाय बेखौ खालामालासिनो बिथांमोना दरं बोखानानै आरो भैरबकुन्द जागोन होननानै बिथांमोना मोनसे थिरांथा लादों। बे बेलायाव माबायदि जोङो दासिमबो रोखा नङा बे बेलायाव। भैरबकुन्द जायोब्ला जोंहा बुंनांगौ जेबो थाया। नाथाय भैरबकुन्द खालामनानै जुदि बिटिआरनि सिङाव थानाय समस्थिफोरखौ नागारनानै जुदि बाहेरानिफ्रायबो लाबोदोंबा जोंहा खिन्थु बहाय बुंनांगौ थागोन आरो बेखौ मानिनांगौ होननानै आं साना। मानोना जेनोखि 6 सिडुलनि जि मोनसे स्पिरिट बे स्पिरिटखौ जुदि लाखिनानै खामानि मावाबा जोङो जुदि बाहेरा समस्थिखौ लाबोनानै जुदि भैरबकुन्द समस्ति बानायोबा लकसभा समस्ति बेयावलाय मा ओंथि थानो बेवहाय जोंहा जेबो सेफगार्ड गैया। जों नुनो मोन्दों जे बेखौ खालामोब्ला बर'फोरनि राजखान्थि बिथिङाव जोङो गोबां बोसोर आरोबाव जोङो गादब जाबावगोन बेखौ जों नुहुरदों। बेखायनो जोङो बुंगोन जे जोङो मुं होनायावबो दासिमबो जों रोखा नङा जे भैरबकुन्द होमारदोंना होमाराखै। नाथाय जोङो बिटिआर सेगमेन्टखौ बार होनानै जुदि गुबुनखौबो हानहरदोंब्ला जोंहा बेवहाय बुंनांगौ थागोन बेखौ जोङो मानिनांगौ होननानै जोङो साननाय जानाय नङा।